गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि मान आरो गोग्गानाय लाबोनाय उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मखौ बरायदों। रुसिया हादराव खुंफुंजानाय मस्को उसु स्टार्स 2022 इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव सिलभार मेडेलिस्ट मोननो हानाय सानमा ब्रह्मखौ मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशना बरायना मान बावदों। लोगोसे फैबाय थानाय समाव गेलेगिरि बिथाङा हारि आरो हादरनि थाखाय बेनिफ्राय साबसिन फिथाइ लाबोनो हायो बेखौ बयबो मिजिं खालामदों। रुसिया आरो इउक्रेन दावहानि खौरां। आबुं 10 सान बारनायनि उनावबो रुसियानि आर्मिफ्रा इउक्रेनाव हामला खालामनायखौ दासिम दोनथ'वाखै। अदेबानि दावहाया गोख्रोंनिफ्राय गिथावनासिन जानायखौसो नुनो मोन्दों। रुसियानि गोहोगोरा हादरगिरि व्लादिमिर पुतिननि फंसे बिथोनखौ नेना दङ रुसनि आर्मिफ्रा। इउक्रेनाव दावहा होनाय रुसनि आर्मिफ्रा पुतिननि फंसे बिथोन मोनब्लानो इउक्रेनखौ आबुं दखल खालामसिगोन, हयथ' फोजोबस्रांगोन आरो पुतिनखौ बिथोन होनो खावलायदों। इउक्रेनाव दावहा नांफैनाय रुसियानि चेचनियान आर्मिफ्रा जाय रुसियानि मुस्लिमफोर बिसोरनि दावहा नांनाय आदब खायदाया जोबोद गोमोथाव आरो गिख्रंथाव। दायो इउक्रेननि गोबां सोहोरखौनो बिसोरो दखल खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थाया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजालांबाय। कार्बि आंलंनि लांहिन नोगोराव थांनाय 3, 4 आरो 5 मार्चआव सानथामनि रंगिना संगिना हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजालांबाय। मिरुपनि 54थि बोसोर जथुम्माया मैयानि गेवलां मेलाव गोबां माननि गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाना मेलखौ जाफुंसार होदोंमोन। गेवलां मेलखौ आफादगिरि मासुलाना सामलायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जर'खायै मेलाव आलासि महरै बाहागो लायो बेखेवगिरि महरै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा, बुंथिगिरि महरै मन्त्रि उरखाव ब्रह्म, गाहाय आलासि महरै कृष्ण कान्त हादबसा, उदां मुलुगसोलोंसालिनि बारग' लेङाइगिरिसा डक्टर हितेश टेका, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', बिटिआरनि चिफ प्रमद बर', केएसनि चिफ तुलिराम रंहां, बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहनेश्वर बसुमतारी, ट्राइबेल संघनि आफादगिरि आदित्य खाख्लारि, लोगोसे गोबां एमसिएलए एमएलए, एबसुनि मावथि दैदेनगिरि, फरायसा फरायसुलि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआ गेदेर खैफोदनिफ्राय बारग'बाय। बिटिआरआव गिदिर हामलानि टारगेट लादों नामा? मैया बिटिआरनि बाक्सा जिल्लायाव आसाम पुलिसआ साबा मुस्लिम उदखारि जिहादिफोरखौ हमनो मोन्दों। हमजानाय सासेया बांलादेश हादरनि आरो साब्रैया आसामनि। आसाम पुलिसआ साबा जिहादिखौ एरेस्ट खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेसोर अल कायदा उदखारि आफादजों लोब्बा दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मैया कार्बि आंलंनि लांहिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 54थि बोसोर थान्दै जख'न्थायाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना बुंदों। बिथाङा बुंदों एबसुआ फरायसानि जेंनायावल' नङा, बर' माहारिनि समाजारि जेंना जेंगोना गांनाय उखैनायखौ सुफुंनायाव जेब्लाबो सिगां सारियाव बाहागो लाबोदों। आसामनि देरसिन थागिबि माहारि महरै बर' माहारिया आसामनि आबुं जौगानायाव मख'जाथाव बिफाव लाबोदों। मानगोनां गाहाय मन्त्रि मुर्शि नरेन्द्र मदि आरो मानगोनां नखर मन्त्रि मुर्शि अमित शाहनि दैदेननायाव सागान खालामनाय जारिमिनारि बर' गोजोन चुक्तिनि उनाव बिटिआर ओनसोला गोजोन खौसेथि आरो जौगानायनि लामाजों आवगायलांदों। बिटिआर ओनसोलजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय जोंनि सोरखारा गोबां बिथांखि लाबोदों आरो माहारिनि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ जौगाहोनाय आरो गोसारहोनायनि थाखाय नांगौ बायदि राहा लानाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंथिदों। इउक्रेन रुसिया दावहानि समाव भारत सोरखारा रुसजों सावरायना गोबां इउक्रेनाव फरायनो थाहैनाय भारतारि फरायसाफोरखौ हादर फारसे लाबोबाय। बेनि गेजेरावनो दाबो गोबां भारतनि फरायसाफ्रा इउक्रेननि माखासे सोहोरफोराव गोबां खैफोदजों नांथाना दं होनना मिथिनो मोन्दों। इउक्रेननि सुमि आरो खार्किभ नोगोरावनो भारतनि फरायसाफ्रा दाबो दङ। मैया भारतनि गोबां फरायसाफ्रा सुमिनिफ्राय गावनि जिउखौ बासायनो 200 किल'मिटार थाबायदों। मख'नो गोनांदि भारत सोरखारा मिशन गंगा हाबाफारिजों इउक्रेनाव थानाय भारतारिफोरखौ हादर फारसे लाबोनाय खामानिखौ मावगासिनो। बेबायदि समाव रुस आरो भारतनि जि गोरोबथि बेखौ लाना इउक्रेननि आर्मि आरो नोगोरारिफ्रा भारतीयफोरनि सायाव अयथासार खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। जोबथा खौराङाव दङ इउक्रेन आरो रुसनि दावहाखौ लाना मुलुगनाङै गोबां सिन्था आरो साननाय फैदों। बे दावहाया थामथि बुहुम दावहानि महर लागोन नामा? बे दावहाया बुहुमखौ फोजोबस्रांगोन नामा? गोबां जिंगा सोमजिदों। दरनै हादरनि दावहाखौ लाना बुहुमा थोंजोङै फारनै बाहागोआव गावस्रादों। इउक्रेननि जाना गासै इउरप आमेरिकाया लोगो जादों आरो रुसनि जाना थोंजों आरो खेंसालियैब्लाबो एसियानि हादरफ्रा लोगो जादों। दा मोनसे खौरां गोसारदों। सोनाब हादरफोर आमेरिका, इंलेन्ड, फ्रान्स, जार्मानि बायदि बायदि गोहोगोरा हादरफ्रा थोंजोङैनो इउक्रेननि जाना दावहा नांनो हासिगौ।
मख'नो गोनांदि रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि जोंहाबनाय अर इउक्रेननि सायाव गिलु-बालु दावहा 10 सान बारनायनि उनावबो दावहा जोबाखै। रुसनि आर्मिफ्रा इउक्रेननि निउक्लियार बम दोनग्रानि खाथियाव मिसाइलनि हामला खालामनाया बुहुमखौनो संखिखां होदों। थारैनो थामथि बुहुम दावहा जानो हागौ नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।